बुथुमगिरि बिथांमोननिसिम आं गिबियावनो साबायखर बावहरबाय। आङो थांनाय अक्ट'बर दाननि 13 अक्ट'आव आंनि नैथि फिसाजो माइदिं बसुमतारिनि डकुमेन्ट्सआ गोमादोंमोन। दा बेखौ खौरां बिजोंनि गेजेरजों मोनफिननो हाबाय। दा बेनिखायनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जाय बिथाङा बे डकुमेन्ट्सखौ लाबोना होफैदोंमोन बिथांखौबो आङो साबायखर थाबाय। जाहाथे इसोरा बिथांखौबो अनथों आरो खौरां बिजोंनि गेजेरजों जाय बिथांमोनहा बे हाबाखौ मावफुंबाय बिथांमोननिसिम साबायखर थाबाय। आङो बेखिनिखौनो फोरमायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। बावै 13 अक्ट'बराव जि डकुमेन्ट्स गोमादोंमोन बे डकुमेन्ट्सखौ खौरां बिजोंनि गेजेरजों मोनफिननो हाबाय। बेनिखायनो आङो खौरां बिजोंनि बिथांमोनखौबो साबायखर आरो लोगोसे बे डकुमेन्ट्सखौ जाय बिथाङा लांफ्लांनानै हरफिनबाय बिथांनिसिमबो साबायखर थाबाय। दा आङो नोंथांनि फिसाजोआ दायो ल' कलेजावहाय ल' लागासिनो दङ। दा नोंथांनि फिसाजोआ डकुमेन्ट्सखौ मोनजोब्बाय। दायो फरायनायावहाय मोजां सुबिदा जाफिनगोन। दा नोंथाङा माबायदि फोरोंलांनो सानदों नोंथांनि फिसाजोखौ? आंथ' मोनसे आसा खालामनानैनो ल' फोरोंदोंमोन। मानो होनबा गावहाबो बेयाव इन्टारेस्टेड। बेनिखायनो आङो गुवाहाटि BM गभ ल' कलेजाव बेखौ फरायनो दोनहैदोंमोन। दा लोमजानानै बियो न'आव फैनाय समावनो बे डकुमेन्ट्सआ गारियाव गोमायो। दा बेखौ खौरां बिजोंनि गेजेरजों मोनफिननो हाबाय। दा बेनिखायनो आङो बे जाय बिथाङा खौरां बिजोंखौ मोननानै गहपुरसिम फैनानै होफैदों बिथांनिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय। दा आं सानदों फिनै फिसाजोआ थांफिननानै जाहाथे गावनि बे सोलोंनो गोनां शिक्षाखौ सोलोंनानै लायो आरो गावनि जिउआव अराय गावनि जिउखौ दैदेनलांनो हानाय जायो आरो समाजनि हाबा मावनो हानाय जायो। आं बेखौनो परम ब्रह्म ज्योतिषोरनि बा इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै आङो बेखिनिखौनो बयनिसिमबो फोरमायथिनाय जाबाय।